खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चैनलावहाय बरायहरनाय थाबाय दिनै नोंथांमोननो देखायनो नागिरदों गोदो गोदाय जों उन्दैयावहाय गेलेयोमोन स्कुलावबो गेलेयोमोन ओमफ्राय न'आव बांसिन गेलेयोमोन आरोना दावखा खेला गेलेनाय स' नोंथांमोनहा नायलांदो माबायदि गेलेयो गेमनि खोथाखौ रुलखौ मिथिखाबाय दा मिथिबाय गारहरगोन जाय माबा जायो जाय देन जायो आसिथे फोननायखौ लायो बे अन्थाइखौ गारहरगोन बिसोरो गारहरनांगौ आरो ना ओमफ्राय नागिरनांगौ जाय नागिरना मोना बे देन जासिगोन रेडि आसिथे फोनबाय सोदेन आलिशा नों साथाम ना थ' साथाम मोनथाम अन्थाइ गिदिर ला लाबाय आं मोनथाम बिसोर लानो नाङाथ' जाय माबा बिसोरखौ मोनबा जा मोजां जागौमोन गोजान फैदो मिथिखाबाय बेयाव मिथिखाबाय बैयाव नसायदो दोनदो नाय 고소이도 Ini lagi dulu sudah. जायगायाव थांहांदों जायगायाव थांहांदों संबायल' होन संबाय मा संबाय हानिया लानाय नङा संबाय सोर संखो हानियाबो ओमफ्राय गासिबो संजोबबाय संबाय साथामबो औ आफा फुंबिलिया हानिया संनाय बारबाय फुंबिलियाव जों नागिरबावदोब्रा बे मोनसे जायगायाव नागिरबाय थाजानिया दैमु फैद' बैथिं नायनो बैयाव मिथाइ खाजाना नै संखांबायमोन नोंसोरो ओमफ्राय सङासै सङाखै संबायब्रा संबाय खेनथाम खेनबा संबाय संबाय मोनबाय मालाय नङा संबायबो मोनबायबो है बेयाव नङा खोजोमबारियाव फुंबिलिया संगासिनो मोनथारसै होनलाय Three One, two. Ayah, kalah मोनलानो जुदि मोनलाबाथाय जेबो नंला मोनला ओमफ्राय जुदि टाइम होगोन आरो जुदि बे टाइमावहाय 10 सिम थांगोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 होनला
बिनि गेजेराव मोनबा मोनबाय मोनाबा गैला आरोना बे देन जाबाय मोनला दा होमबालाय नों माबा दानिया मोनला नोंसोर मोनजोब्बाय दैमु मोनबाय होमबा नोंसोर सानैबो मोनाखै होमबा 10 मिनिट आरोबाव नागिरबावदो हायो ना हाला सानैबो हालाबा फैदो देखायदो देखायहैदो मोनसे दं हानहरलाय नै बे गेजेरावनो दं ओइलाय र' बिनिफ्राय मोनसेबावलाय मोननै दैमु लाबाय दैमु मोनबाय ओरै फै सानां स' अन्थाइखौ दैमुआल' मोनदों माबा ओरै फै आलिशा नों दोनखोमादोंमोन ना दैमु मोनबाय ओमफ्राय बिसोर सानैया मोनाखैबा हेन्देल खालामलायनांगौ सेन्देल दंना सेन्देल साखौ लायोना सिंखौ लायो हेला बिसोर सानैनि गेजेराव जुदि बे हेडखौ लादोंबा सिगांनिखौ नोंनिया बेबा नों देन जानाय नङा नों माबा जागोन हागोन सेफ थागोन ओमफ्राय बे देन जागोन आरोना बे ओरै माबाबा ओमफ्राय बिनि उनाव बे खेलाखौथ' जों देखायदोंसो ना बे एसेयावनो जोब्बाय